Number 1 जोङो दिनै सोलोंगोन obedient to parent आरो जाय गथ'फोरा ख्रिस्टियान गथ'फोरा दिनै बिमा बिफाखौ मान होआ बे गथ'फोरा जाहैबाय बोर मोना आरो बिसोरनि आयुफोराबो गुसुं जायो। दिनै गोबां ख्रिस्टियान जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा साननो हागौ आं बाइबेलनि बोसोनखौल' मानिगोन नाथाय बिमा बिफानि बोसोनखौ मानिया। obedient to the leader माने गावनि दैदेनगिरिफोरखौ गावनि पास्टरफोरखौ जों जाहैबाय गुरै नम्र जानानै मानिनानै सोलिनो नांगौ। गावनि दैदेनगिरिफोरखौ जोङो मान होनो नांगौ आरो बे दैदेनगिरिफोरा जाय बोरखौ नोंनो होनो हायो बेखौ जाहैबाय नोंनि बिमा बिफायाबो होनो हाया, नोंनि लोगोआबो होनो हाया आरो गुबुन रावबो होनो हाया। केवल मात्र बे इसोरनि दासफोराल' नोंखौ बे बोरखौ रिलिज खालामनानै होनो हागोन। दिनै जोङो बे बाइबेलनि बोसोननि जुदि मिन्थियो जे नों इसोरनि सिगाङाव गावखौ दुगा खालामोब्ला, इसोरखौ जुदि गुरै नम्र जानानै मानियाब्ला इसोरा जाहैबाय नोंखौ फोजौनाय नङा, फाहायगोनसो। इसोरनि बोसोनखौ नों जेब्ला मानिगोन, नों जायखौनो गोसो सिंनिफ्राय हास्थायनानै बिगोन, नोंनि गोसो सिङाव हास्थायनायखौबो बे इसोरा जाफुंहोगोननो। दायो बे सानजौफुनि समाव जोङो इसोरनि बोसोनखौ नायगोन। obedient and humble to God माने obedient माने मानिनानै सोलिग्रा आरो गुरै नम्र बेक्तिखौसो दिनै इसोरा बोर होयो। दिनै नों मानिग्रा आरो गुरै जायाब्ला माब्लाबाबो इसोरनिफ्राय आशीर्बाद मोननो हाया। थ' गोबां समावनो जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा मानिग्रा आरो गुरै जानो हाया। जेब्ला नों मानिग्रा आरो गुरै जानो हाया अब्ला नों इसोरनिफ्राय हेफाजाबखौ बा आशीर्बादखौ मोना। बुजिदोंना बुजियाखै आं मा बुंदों? गुरै जानायजों लोगोसे नोङो इसोरखौ मानिग्रा जानांगोन, अब्लासो इसोरा नोंखौ बोर होगोन। नाम्बार 1 जोङो दिनै सोलोंगोन obedient to parent। समाव जोङो सानो obedient to parent माने नाम्बार 1आ जाहैबाय गावनि बिमा बिफाखौ जोङो मानिनो नांगौ। जोङो जेब्ला नायगोन इफिसियान चैप्टार 6 भार्स 1 निफ्राय लानानै 3 सिम बे बोसोनखौ जों जेब्ला नायगोन बेयाव जोङो नुनो मोनो दिनै गथ' गथायफोरा बिमा बिफाखौ मान होनांगौ आरो जाय गथ'फोरा ख्रिस्टियान गथ'फोरा दिनै बिमा बिफाखौ मान होआ बे गथ'फोरा जाहैबाय बोर मोना आरो बिसोरनि आयुफोराबो गुसुं जायो। थ' गोबां समावनो साननो हागौ आं बिमा बिफानि बोसोनखौ मानिया नाथाय आं इसोरनि बोसोनखौल' मानिगोन। नाथाय बाइबेलनि बिथोना बेनो, बाइबेलनि फोरोंनाया बेनो, नों जुदि सासे इसोरखौ फोथायग्रा बिसाब्ला नों जाहैबाय गावनि बिमा बिफाखौ मान होनांगोन बा बिमा बिफाया मोजांनि थाखाय बुङोब्ला बेखौ नोङो मानिनानै गुरै जानानै सोलिनांगोन। जों जेब्ला बाइबेलनि बोसोनखौ नायगोन अब्ला जों मिन्थिनो हायो जेब्ला नोङो इसोरनि बिसा जानानै सासे ख्रिस्टियान गथ' गथाय जानानै नों जेब्ला बिमा बिफाखौ मान होगोन, बिमा बिफाखौ नोङो सनमान खालामगोन, अब्ला बिमा बिफानिफ्राय फैनाय आशीर्बादा नोंनि जिबनाव रिलिज जागोन। जेब्ला जोङो गोजाम रदायाव नायगोन इसहाकनि सोमोन्दै, इसहाकआ जाहैबाय सानै फिसाज्ला दंमोन, जाकब आरो इसाव। आरो बे इसहाकआ बिफा जानायखाय बियो गावनि फिसाखौ ब्लेस खालामनो हायो। जेब्ला इसहाकआ जाकबखौ ब्लेस खालामबाय अब्ला जाकबआ बोर गोनां जाबाय। हालेलुया, प्रेज द लर्ड। दिनै गोबां ख्रिस्टियान जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा साननो हागौ आं बाइबेलनि बोसोनखौल' मानिगोन नाथाय बिमा बिफानि बोसोनखौ मानिया। जेब्ला नों बिदि सानगोन बे जाहैबाय गोरोन्थि। मानो होनब्ला बाइबेलखौ जों जेब्ला नायगोन जायखौ बिमा बिफाया होनो हायो बेखौ पास्टरा जाहैबाय होनो हाया। थ' बेनिखायनो जोङो मिन्थिनो नांगौ इसोरा जाहैबाय सोरगोनिफ्राय मानसिखौ डाइरेक्टलि आशीर्बाद खेबसेयावनो होजोबा। खायसे बोरखौ जाहैबाय नोङो इसोरनियाव डाइरेक्टलि आर'ज खालामनानै लानो हायो, नाथाय खायसे बोरा जाहैबाय गावनि बिमा बिफाखौ मान होनायनि जुगिदै नोंनि जिबनाव रिलिज जायो। बेनिखायनो जोंनि ख्रिस्टियान गथ' गथायफोरा जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा मिन्थिनो नांगौ गावनि बिमा बिफाखौ जुदि मान होआब्ला नोंहा जाहैबाय थांनानै थानायाव माबा मोनसे नङा माबा मोनसे इसोरनि बोरनि खमि जानो हागौ। आरो जाय गथ'फोरा दिनै बिमा बिफाखौ दुखु होयो आरो बिमा बिफाया दुखु जानानै जुदि आघात जानानै गोसो सिंनिफ्राय जुदि नोंनि सायाव बोराबनाय फैयोब्ला बे सेंग्रा सिख्लाया जाहैबाय हादराव गोबाव जोरा। मानो दिनै सेंग्रा जोहोलाव सेंग्राफोरा मानो अबथिरा थैनांदों? दिनै इसोरनि बोसोनखौ नायोब्ला मानसिखौ जाहैबाय इसोरा जाहैबाय आसखान्दा जिबन होनो थाखाय सायख'वाखै। गितमाला 91 नि लास्टआव जेब्ला जोङो नायगोन जेब्ला नोङो इसोरनि उपस्थितियाव थागोन अब्ला इसोरा जाहैबाय जों मानसि माहारिखौ गोलाव आयु होनानै जोंखौ ब्लेस खालामनो नागिरो। नाथाय नों जुदि बिमा बिफाखौ दुखु होयोब्ला आरो बिमा बिफाया जुदि नोंनि जेंना बोराबनांगौब्ला खुद्रिनांगौब्ला नोंखौ जुदि हगारनानै होनांगौब्ला गोसोनिफ्राय डिलेट खालामनांगौब्ला नों जाहैबाय जिबनाव बा लाइफआव नोङो गोलाव जोराबो जानो हागौ। बेनिखायनो गोबां जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा
खम बैसोआवनो बोथोर सौफैयैनि सिगाङावनो प्रिमेच्योर डेथ स्पिरिटआ एटेक खालामनानै गोबां मानसिफोरानो दिनै नस्त जानानै दङ। दिनै जाहैबाय जों इसोरखौ मानिनायजों लोगोसे जों जाहैबाय बिमा बिफाखौबो सनमान होनानै बिमा बिफानि मोजां बोसोनखौ जोङो मानिनानै सोलिनांगौ। नाम्बार 1 पइन्टआव जों जाहैबाय गावनि बिमा बिफाखौ मानिनानै सोलिनांगौ। नाम्बार 2 obedient to the leader माने गावनि दैदेनगिरिफोरखौ गावनि पास्टरफोरखौ बा मण्डलीनि लिडारफोरखौ एल्डारफोरखौ बा मिशननि लिडारफोरखौ जों जाहैबाय गुरै नम्र जानानै मानिनानै सोलिनो नांगौ। जों बाइबेलनि बोसोनखौ नायगोन 2 Peter chapter 5 to 6 बेयाव जाहैबाय जों जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोङो उन्दै उन्दै गथ'फोरा उन्दै बैसोनि मानसिफोरा गावनि लिडारखौ मण्डलीनि पास्टरखौ बा मण्डलीनि दैदेनगिरिफोरखौ बा मिशननि लिडारफोरखौ दिनै गुरै नम्रयै जेब्ला नों मानिनानै सोलिगोन अब्ला नोंखौ इसोरा फोजौगोन फैबाय थानाय समाव। गोबां समाव जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा सानो आङो दिनै इसोरखौल' मानिगोन नाथाय आङो जाहैबाय लिडारनि रावनिबो बाथ्राखौ खोनासङा पास्टरनि बाथ्राखौ खोनासङा आङो बिसोरजों गुमजाया आङो गोसो बायदि सोलिगोन। आरो बेफोरबायदि साननायाबो गोरोन्थि। दिनै माखासे नोङो आरज खालामनानै इसोरनिफ्राय डाइरेक्ट बोरखौ बिनानै लानो हायो नाथाय इसोरा जाहैबाय ओरैबायदि सिस्टेमखौ खालामदों इसोरा दिनै मानसिखौ बोर होनो मानसिखौनो फसंदों। दिनै इसोरा नोंखौ बोर होनो नोंनि बिमा बिफाखौ फसंदों। दिनै इसोरा नोंखौ बोर होनो दिनै मण्डलीनि लिडारफोरखौ मिशननि लिडारफोरखौ बा दिनै जिउनि दैदेनगिरिफोरखौ फसंदों। जोङो नायगोन बाइबेलनि बोसोनखौ इब्रानियाव चैप्टर 13 verse 17 obey those who rule over you and be submissive for they watch out for your soul and those who must give account let them do so with joy and not with grief for that would be unprofitable for you। बे बाइबेल बोसोननि जुगिदै जोङो बेखौनो मिथियो सोरबा जुदि दिनै जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा बा सोरबा बिश्वासीफोरा जुदि दिनै आत्मिक दैदेनगिरिखौ आत्मिक लिडारफोरखौ जुदि दुखु होयोब्ला बिसोरनि जीबनखौ लानानै दिनै इसोरनि सिगाङाव बिसोरबो हिसाब होनांगोन आरो बिसोरो जुदि दुखु जायोब्ला नोंसोरनि जिबनाव जेबो मुंबो हेफाजाब जानाय नङानो। बिनिखायनो आं खावलायो जेसेबां जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर दङ गाव गावनि लिडारखौ गाव गावनि दैदेनगिरिफोरखौ गाव गावनि फोरोंगिरिफोरखौ मानिनानै गुरै नम्रयै सोलिनो नांगौ। हालेलुया प्रेज द लर्ड। दिनैनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा बे बाथ्राखौ गोसोआव लाखि इसोरा जुदि नोंखौ बोर होनांगौब्ला गावनि बिमा बिफानि जुगिदिबो माखासे बोरा रिलिज जायो। जेरैबायदि इसहाकआ जाकबखौ ब्लेस खालामदों थिग बेफोरबायदिनो नोंनि बिमा बिफाया जाम्बा जाम्बि जानो हागौ स्कुलाव थाङा जानो हागौ नाथाय बे आत्मिक बिमा बिफाखौ जुदि नों दुखु होयोब्ला बे जुदि नोंनि जेंना जुदि गोसोनिफ्राय जुदि सानोब्ला नोंनि जिबनाव माब्लाबाबो जाफुंसार जानाय नङा। आरो जायखौ दिनै बिमा बिफाफोरा गावनि गथ' गथायनि सायाव बोरखौ होनो हायो बेखौ जाहैबाय पास्टराबो होनो हाया प्रफेटआबो होनो हाया आरो बेखौ जाहैबाय इसोरनि दासफोराबो होनो हाया केवल मात्र बिमा बिफानि जुगिदिल' बे इसोरनि बोरा रिलिज जायो। आरो 2 नाम्बाराव जों सोलोंदों जाहैबाय गावनि दैदेनगिरिफोरखौ जोङो मान होनो नांगौ आरो बे दैदेनगिरिफोरा जाय बोरखौ नोंनो होनो हायो बेखौ जाहैबाय नोंनि बिमा बिफायाबो होनो हाया नोंनि लोगोआबो होनो हाया आरो गुबुन रावबो होनो हाया केवल मात्र बे इसोरनि दासफोराल' नोंखौ बे बोरखौ रिलिज खालामनानै होनो हागोन। हालेलुया प्रेज द लर्ड। आरो 3 नाम्बाराव जाहैबाय नों जाहैबाय गावनि इसोरखौ नोङो गुरै नम्र जानानै मानिनानै सोलिग्रा जानांगोन आरो नों जुदि मानिनानै सोलिग्रा जायाबा नोंखौ पास्टराबो बे बोरखौ होनो हाया नोंखौ बिमा बिफायाबो बे बोरखौ होनो हाया केवल मात्र बे बोरा डाइरेक्टलि नोंनि जिबनाव इसोरनिफ्राय फैयो। जोङो नायनि जाकबनि लिरनाय चैप्टर 4 7 to 10 दिनै जोङो बे बाइबेलनि बोसोननि जुगिदै मिथियो जे नों इसोरनि सिगाङाव गावखौ दुगा खालामोब्ला इसोरखौ जुदि गुरै नम्र जानानै मानियाब्ला इसोरा जाहैबाय नोंखौ फोजौनाय नङा फाहायगोनसो। नों जेसेबां टेलेन्टेडब्लाबो नों जेसेबां स्मार्टब्लाबो फरायनायाव नाथाय नों इसोरनि सिगाङाव जुदि गुरै नम्र जायाब्ला इसोरनि सिगाङाव गावखौ जुदि थिफुदला खालामोब्ला नों जाहैबाय माब्लाबाबो साक्सेस जानाय नङा जिबनाव। थांनाय 14 तारिखनि प्रग्रामावबो आङो बुंलांखादों दिनै सासे ब्राजिलनि प्रेसिडेन्ट दङमोन इभेन इसोरा आंजों इलेक्शनाव कन्टेस्ट खालामब्लाबो बियो आंखौ फेजेननो हाया होननानै जेब्ला बियो इलेक्शनाव देरहामारबाय खिन्थु बियो अभारटेकिं लानो हायाखै होननानै जायनो इसोरनि सिगाङाव गावखौ दुगा खालामो बेनो जाहैबाय इसोरजों फाहायजागोनसो। थ' बेनिखायनो आङो दिनै जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौ खावलायो दिनै जुदि नोङो जिउआव बोर गोनां जानोब्ला जिउआव जुदि साक्सेसफुल जानोब्ला बे बिसयफोरखौ गोसोआव लाखि। नाम्बार 1आव जाहैबाय गावनि बिमा बिफाखौ मान होनांगोन
आरो 2 नाम्बाराव जाहैबाय नोङो लिडारफोरखौ गुरै नम्र जानानै मानिनानै सोलिनांगोन आरो नाम्बार 3 आव जाहैबाय नोङो इसोरनि सिगाङाव गावखौ जेब्लायबो फुरैनांगोन आरो लास्ट नाम्बाराव जाहैबाय नों जेब्ला इसोरनि बोसोनखौ मानिनानै सोलिगोन अब्ला इसोरा नोंनो जिखौनो बिगोन बिखौनो होगोन जोङो नायनि बाइबेलनि बोसोनखौ जन लिरनाय 15 नि 7 दिनै नों जुदि गुरै नम्र जानानै इसोरनि बोसोनखौ मानियोब्ला बा इसोरनि बोसोनाव थायोब्ला नों जिखौनो इसोरनियाव बिगोन बिखौनो इसोरनिफ्राय मोनगोन बेनिखायनो आङो दिनै मोनब्रै बिषयखौ बुंबाय जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा जिउआव जुदि साक्सेस जानोब्ला जिउआव जुदि बोर गोनां जानोब्ला आरो बेखौ नागारनानै शर्टकाट 7 दिन फास्टिं थायोब्ला 21 दिन फास्टिं थायोब्ला बे जेबो जानो थाङा नाम्बार 1 आ जाहैबाय गावनि बिमा बिफाखौ नोङो मान होनांगोन जुदि नोङो आयु गोलाव मोजां शान्तिनि दिनफोरखौ नायनो लुगैदोंब्ला आरो 2 नाम्बाराव जाहैबाय ओबिडियेन्ट टु द लिडार माने गावनि दैदेनगिरिफोरखौ इसोरनि दासफोरखौ गुरै नम्र जानानै मानिनांगोन खारन इसोरनि दासफोरा जाहैबाय नोंनि थाखाय जेब्लायबो आरज खालामो आरो नाम्बार 3 आव जाहैबाय ओबिडियेन्ट टु गड माने नोङो इसोरखौ नोङो गुरै नम्र जानानै जेब्ला मानिनानै सोलिगोन इसोरा जाहैबाय नोंखौ फोजौगोन आरो बे पइन्टआव जाहैबाय जेब्ला जोङो गितफोराव नायगोन इसोरा जाहैबाय दुगाफोरखौ गोजाननिफ्रायनो सिनायखायोनो बेनिखायनो जोङो दुगा जानो नाङा इसोरनि सिगाङाव गावनि गोसोखौ गोरा अहंकार खालामनानै दुगा जानो नाङा आरो नाम्बार 4 आव जाहैबाय इसोरनि बोसोनखौ नों जेब्ला मानिगोन नों जायखौनो गोसो सिंनिफ्राय हास्थायनानै बिगोन नोंनि गोसो सिङाव हास्थायनायखौबो बे इसोरा जाफुंहोगोननो आरो आंनि जिबनाव आङो गोबां रोखोमनि इसोरनि आशीर्बादखौ मोनदों खारना जाहैबाय इसोरनि बोसोनखौ आङो एकदमबारे बुरबक बायदि अख्रा बायदि मानिथाबनायनि थाखाय आंखौ मिनिस्ट्रियाव रावबो फसङाखै आंखौ प्रचार खालामनांगौ इभान्जेलिस्ट जानांगौ पास्टर जानांगौ होननानै रावबो मटिभेट खालामाखै खिन्थु जेब्ला आङो बाइबेल कलेजाव दंमोन अब्ला आंनि जायफोरखौ आङो डिजायार खालामदोंमोन आं जुदि मिनिस्ट्रि मावोब्ला बिदिसो मावगोन आं जुदि इसोरनि हाबायाव थानांगौब्ला आं बेफोरबायदिसो मावगोन होननानै जाय थांखिखौ लानानै आं आवगायदों इसोरा बेबायदिनो दिनै आंखौ जाफुंनायाव लाबोदों आरो जायफोरखौ आङो गोसोआव हास्थायोमोन दिनै इसोरनि बोसोनखौ आङो बै मिन्थिबाङि समावनो फोथाय गोदान समावनो मानिनानै सोलिनायनि थाखाय दिनै आंनि जिबनाव इसोरा गोबां रोखोमनि बोरखौ लाबोदों आरो जोंनि टीमा मिन्थिगौ आं जेब्ला मिनिस्ट्रिखौ मावदों इसोरनि लामाजों थाबायदों 0 निफ्राय स्टार्ट खालामदों साइकेल गंसेबो बायनायनि औकात गैयामोन थानो थाखाय न' गैयामोन आरो एड्रेस गैयै गलि गैयै होननानै मानसिजों बुंजायोमोन आङो मानो होनबा आं बाक्सानिफ्राय थांदों भालुकफुङाव सनितपुर डिस्ट्रिक्टआव खिन्थु आं दिनै फोथायो बे बोसोनखौ जाहैबाय आङो नोंसोरनो खोन्थादों आरो नोंसोरखौल' फोरोंदों बिदि नङा बे बोसोनखौ आं गाव मानिनानै सोलिनायखाय दिनै बे इसोरनि आशीर्बादखौ आं बिखा बुनानै नोंसोरखौबो बुंनो हायो बिखौ नागारनानै शर्टकाट आशीर्बाद गैया हालेलुया प्रेज द लर्ड दिनैनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा जुदि जिउआव जुदि जाफुंसार जानोब्ला बे मोनब्रै प्रिन्सिपालखौ मानिनानै जुदि जिउआव लानानै आवगायोब्ला नोंनि जिबनाव फेलियारखौ नों नुनाय नङा जेब्लायबो इसोरा नोंखौ प्रमोशन खालामलांनाय साक्सेस खालामलांनायखौ मोजां दिनफोरखौ नोङो नुनो मोनगोन